friends no belekno खबर हामिया मिया दिबरो जों मानखा मान बिसिंतिनो जों लगे लगेनो मियानि सिबिनो चाइटलाय दं जे गतनां मानि परेव साबो इनभल्व आजागाव जे आबो एक्सिडेंट हो जे मानजानाय रना तै जों अनेक रिसार्च खामानि परेव मिया साइमांखा जे फरकसा बुरि तो ऑन द स्पॉट डेडिं थांगा इनके जे थैनायनि बसाजोबो इनको मियानो थैका ताबो पोस्टमार्टम खाई दङ बिनि शान्ति बाजार हस्पिटालाव पोस्टमार्टम अलरेडी खाइबायका गे कायसा परिबारिनो बर खरकबा इंजुरिज एकदम कटर इंजुरिज हो खरंनि बङ बसा त थैका ताबो आरो बिसिङो चाय खरकसा इनके अकर जाग्रा खरकसा जागा हस्पिटालाव दङ इनके अचरायनि बुमां कांकि जिबिओ रेफार गे कायसा परिबारनो 5 जना गाबोन बादे बर्ताय कलेज स्टुडेंट खरकसा इनके तै खरकसा दङ 4 बोबो आयांनि न उको सेलासरि बुखांनि न बो 5 months नि प्रेग्नेंट इनै 5 months नि प्रेग्नेंट दङ अबायखिनो जों जत पेशेंट बे मालायका बे बुसखां सालो जों जे मानसक जों सुबानाय बरंनि जे मेजर इंजुरिज स्पेशली उन दंनाय रनो जों सुरु तिनि सासा फाइ नायफाना नककिया जों जे बर सुति मायासा खानासनि वटेसा फाइबिनाय फाइ बर बाय जुगाजगै गोरोंगि दंनाय एंखे उलबो बरनि नगबो थाङै जों थाङै नाय इनके मियाबो बेलेकना हामबायरो तिनि हाबु बाग्रानो बो बुबाग्रा खबर खालामानि बिसिंतिनो लग लगनो बो मिया हरो कल खेहरजाक इनके जतनो कामके चेरे नायबाय बनो इनफरमेशन जतनो रह देनि बो दागिर हरका गेतिनि सेंट्रलनि प्रेसिडेंट वाइटिया मिस्टर सूरज देबरमा बो कल खेहरका इनके जे जीबीओ के जोंथ आइमा हासल थांबाय जों शान्ति बाजार जरा फाइका के टाउरन सिबिं खांके जे बुमा बसा फैनाय बरंनि तिनि न फ्यूनराल नाय का फ्यूनराल बनि नगोबो तिनि जों थांगै खुङोबा थांगा ता फ्यूनराल लास्ट राइट्स जों नायै रहरनाय